बर'नि बिफा बिथांनि 65थि जोनोम सान आरो बे जोनोम सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसा सान महरै जोङो फालिबोदों आरो नैबे दतमानि थुलुंगाफुरियाव जोंनि बड'फाखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिला दैखांनाय बिथांनि समाधियाव बिबार बावनाय आरो बिथांनि मुसुखायाव बिबार बावनायनि गेजेरजों जों गोसोखांदों आरो एसे समनि उनाव बड'लेण्ड इउनिभारसिटियाव मोनसे सावरायमेल जों लानाय जादों बिथांनि जिखिनि हाबा मावलांनाय आरो बर' हारियाव बिथांनि जिखिनि हारि गेरेमसा दानायनि थाखाय जिखिनि बाथ्रा बिथाङा होनानै गालांबाय बे गासैबो बाथ्राखौ लानानै दिनैनि बे समाव बड'फानि सानथौ सानस्रिजों बर' हारिया जेरैबायदि जौगानांगौमोन बे गासैबो बिथिंखौ जोङो रोखायै दिनै गायसननायनि दिनै लामायाव आरो बेखायनो दिनै राजनितिक जि दाबि बा बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखाय बिथाङा हारिखौ जेरैबायदि जौगाहोनायनि मोनसे डेडिकेसन आरो मोनसे निस्थाबान बिथाङा हाबा मावलांबाय गासै गावनि जिउखौ बिथाङा जेरैबायदि बावसोमबाय दिनै जोङो बिथांनि बावसोमनाय बिथांनि मावनाय बिथांनि सिन्था बिथांनि आदर्शनि गेजेरजों दिनै जोङो बर' हारिखौ नैबे लेभेलाव बा नैबे स्टेटासाव जों मोननो हादों आरो बिथाङा बे थांनाय 30 बोसोरनि सिगां बे सोमावसारनायखौ बे जांख्रिखांनायखौ बे बर' हारिनि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय जुजियामोनब्ला दिनै जोङो बे थासारिखौ जों मोननो हानाय नङामोन आरो बिथाङा बर' हारिनिल' आदर्श नङा बिथाङा गोग्लैसोनाय गासैबो हारि हारिसाफोरनि मोनसे आदर्श आरो बेखायनो बड'फाया बर' हारिखौ गेरेमसा हारि माने महरै गायसननो नागिरनाय बर' हारिखौ गासैबो बिथिंजों साखा-फारा राफोद हारि हिसाबै गायसननो लुबैनायनि जे मोनसे थांखि बे थांखिखौ दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय समाव मावगोन बड'फानि सानथौ सानस्रि बिथांनि मावलांनाय हाबाफारिफोरखौ गोजोर खालामनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गासैबो बिथिङाव जोङो हाबाफारि लागासिनो दङ बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बर' हारिनि बर' समाजनि गासैबो बिथिंखौ जोङो माने गोग्गो गोथार खालामनो थाखाय समाजारि जांख्रिखांनाय हाबा मावनायनि बेलायाव आबाद मावनायनि बेलायाव लेखा फरायनायनि बेलायाव हारिमु राव थुनलाइ सिबिनायनि बेलायाव बे गासैबो बिथिंखौ लानानै जों हाबा मावगासिनो दङ दा बेखायनो चेलेन्जआ दाबो जोबाखै जुजिनांगौ बिथिङा दाबो जोबाखै आरो बेखायनो समाजाव दाबो जौ जुवा दायना दायनि फोथायनाय उन्दै बैसोआव हाबा जानाय ट्राफिकिंनि प्रब्लेम आरो लाइमोनफोरनि जिखिनि जेंना जेंसि बेखौ जोङो गैया खालामनांगोन आरो बड'फानि आदर्शजों बर' हारिखौ जोङो गोग्गोमै गायसननांगोन आरो दिनैनि बे सानाव बड'फानि न'खर आरो लोगोसेनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोरगोआरि जिउनिसिम जाहाथे बिथाङा सोरगोआव आलो गोजोनै थानो हायो आरो न'खराबो आलो गोजोनै संसार जानो हायो बिनि थाखाय आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबदों बिधान सभा जे बिसायख'थि आसामनि बे बिसायख'थियाव जोङो थोंजोङै बुंदों जिहेथु जोङो मोनसे गोलाव सम सोमावसारनानै फैबाय सोमावसारनायनि गेजेरजों जों मोनसे सुक्ति मोनबाय बे सुक्तिनि आधा दफाया मावफुंजाबाय आरो आधा दफाया मावफुंजानांगौ दङ सोमावसारनायनि उनाव सुक्ति खालामनायाबो मोनसे राजखान्थियारि इनिसियेटिभमोन सुक्तिखौ मावफुंनायाबो मोनसे राजखान्थियारि पलिटिकेल इनिसियेटिभ दा बेयाव पलिटिकेल उइल पलिटिकेल इनिसियेटिभ आरो पलिटिकेल जि एक्सन बिनि जि गोनांथि बे गोनांथिखौ नायनानै जोंनि एकर्डनि दफाफोरा आखरे आखरे जाहाथे मावफुंजायो 3.1 बाउन्डारि कमिसन एरिया एक्सटेनसननि बाथ्रा जोंहा नोङो स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि बाथ्रा आरो माखासे जिफोर बिथिं दङ दिनै बिटिआरनियानो होन बर' कसारि काउन्सिलनि होन कार्बि आंलं रायजो जानाय बर'फोरनि जेंना जेंसियानो होन नैबे एकर्डआव जि दफाफोर दङ
बेखौ मावफुंनांगोनब्ला राजखान्थियारि बागै जोङो बाहागो लानांगोन जोंनि लुबैनाय बायदि जों सरकार दानांगोन आरो जोंनि लुबैनाय बायदि जोङो बिजाथि दैथायहरनानै सरकाराव हाबा मावनो होनांगोन दा बेखायनो जोङो जोंनि न'खरावनो जोनोम जानाय बर' हारिनि सानथौ सानस्रि बर' हारिनि राजखान्थियारि दिगखौ गोग्गोम खालामनो जातिनि थाखाय हाबा मावनो थाखाय दानानै होजानाय UPPL हान्जा बिथांमोना जिहेतु बिजाथि दैखांदों आरो बिथांमोना सोमावसारनायावबो जोंजों बाहागो लादों आरो दिनै सुक्तिनि उनावबो सुक्तिखौ मावफुंनायनि थाखाय प्रमद बर'नि सरकारा दिनै हाबा मावगासिनो दङ BTRआव दा बेखायनो जोङो सिदा बाथ्रा बुंदों जे प्रमद बर' बिथांनि UPPL हान्जाया एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ जिहेतु हाबा मावबाय बे हान्जाया एबसुनि प्लेटफर्मनिफ्रायनो जातिनि थाखाय प्रयजन होननानै जोङो दानानै होदोंमोन दा बेखायनो दिनै बिथांमोना बिजाथि दैखांदों बिथांमोनखौ जों मदद होदों आरो बिथांमोननि बिजाथिखौ रायजो राजाया मदद होनानै फैबाय थानाय समाव बर' हारिनि मावनो गोनां बिथिंफोरखौ राजखान्थियारि दिगाव पिउरलि पलिटिकेलि जाहाथे एसेम्ब्लियाव बा पार्लियामेन्टआव मावनो हायो बिनि थाखाय बयबो मदद होनानै खामानि मावनांगौ रायजो राजाया समर्थन होनांगौ बे बाथ्राखौ जों बुंदों 65তম বড'ফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ জন্মবাৰ্ষিক কি ক'ব বিচাৰি আজিৰ দিনত তেখেতৰ আজি আদৰ্শ নীতি বড'ফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মৰ 65th জন্মদিন আৰু আজি সেই দিনটো থুলুংগাপুৰীত নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ উদ্যোগত ইয়াত অবজাৰ্ভ কৰিছে আৰু আমি চবে অংশগ্ৰহণ কৰিছোঁ এই দিনটো এপছুৱে ষ্টুডেণ্ট ডে হিচাপে ছাত্ৰ দিৱস হিচাপে উদযাপন কৰি আহিছে আৰু আমি চৰকাৰৰ তৰফৰ পৰাও BTR চৰকাৰে আমি সেইটো এনাউন্স কৰিছোঁ যে এইটো আমাৰ হলিডে হ'ব আৰু ইয়াত আমি এই দিনটো আমি ভালকৈ উদযাপন কৰিম কাৰণ এই দিনটো আমাৰ পিছপৰা জনগোষ্ঠীবিলাকৰ কাৰণে এটা আদৰ্শৰ দিন বড'ফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মই ষ্টুডেণ্ট হিচাপে তেখেতে যি সংগ্ৰাম চলাইছিলে এই সংগ্ৰামৰ দ্বাৰা আজি নামনি অসম বা এই পিছপৰা অঞ্চলবিলাক যথেষ্ট আগুৱাই যাবলৈ পাৰিছে সকলো জাতি জনগোষ্ঠীয়ে নিজৰ নিজৰ অস্তিত্ব ৰক্ষাৰ কথা চিন্তা কৰিবলৈ পাৰিছে আৰু সেইকাৰণে আজি আমি বড'ফাক সদায় স্মৰণ কৰিম আৰু তেখেতৰ যিটো নীতি আদৰ্শ লৈ পেলাই আমি সদায় আগবাঢ়িব লাগিব আমি সমাজত হিংসা নিবিচাৰোঁ জাতি জনগোষ্ঠীৰ মাজত ভেদাভেদ হোৱাটো আমি নিবিচাৰোঁ কোনো জনগোষ্ঠীৰ তলত ডমিনেট হওক এইটো আমি নিবিচাৰোঁ সেইকাৰণে আমি তেখেতৰ নীতি আদৰ্শটো সদায় জীয়াই ৰখাৰ কাৰণে আমি কাম কৰি যাম আৰু এই বড'ফাৰ 65th যিটো আমাৰ জন্মদিন ইয়াৰ উপলক্ষে মই সকলো অসমৰ ভাৰতৰ সকলো মানুহবিলাকক ৰাইজক মই শুভকামনা জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু সকলোলৈ মই ধন্যবাদ জনাইছোঁ দাদা এই বড'ফাৰ সমাধিস্থলী আজিও আকৰ্ষণৰ কেন্দ্ৰবিন্দু হ'ব পৰা নাই আপুনি যিটো চৰকাৰ চলাই আছে চব যোৱা কেইবা বছৰ ধৰি সংগ্ৰাম চলি আছিলে সেইকাৰণে বড'ফাৰ যিটো গ্ৰেভিয়াৰ্ড সমাধি সেইটো উন্নতিকৰণ কৰা আমি সময় পোৱা নাছিলোঁ কিন্তু তাত এখন চৰকাৰ আছিলে এই চৰকাৰে যোৱা 17 বছৰে আমাৰ বড'ফাৰ যিটো গ্ৰেভিয়াৰ্ড এইটো নেগলেক্ট কৰি আহিছে আৰু আমাৰ চৰকাৰ মাত্ৰ দুমাহে হৈছে আমি ইতিমধ্যে সিদ্ধান্ত লৈছোঁ যে বড'ফাৰ এই অঞ্চলতে এটা চেণ্টাৰ অফ এক্সেলেঞ্চি হ'ব বড'ফাৰ নামত যিটো নেকি কেন্দ্ৰীয় পুঁজিৰ দ্বাৰা নিৰ্মিত হ'ব আৰু ইয়াৰ লগে লগে থুলুংগাপুৰী যিটো বড'ফাৰ সমাধিস্থল সেইটো আমি উন্নতিকৰণ কৰাৰ কাৰণে চিন্তা কৰিছোঁ আৰু এই 2021তে বড'ফাৰ যিটো সমাধি এইটো উন্নতিকৰণ কৰা হ'ব আৰু তেখেতৰ যিটো নীতি আদৰ্শ সেইটো বড়োলেণ্ড অঞ্চলত সদায় চলি থাকে ইয়াৰ কাৰণে আমি চৰকাৰীভাৱে কিছুমান পদক্ষেপ আমি ইয়াতে লোৱা হ'ব ৰাজনীতিক পথৰ আজি অহাকাইলৈ ছেকেণ্ড ফেজ কি আশা কৰে চাওক আজি বিশেষকৈ মই ৰাজনীতিৰ কথা ক'ব বিচৰা নাছিলোঁ কাৰণ বড'ফাৰ আজি জন্মদিন উদযাপন কৰিবলৈ আহিছে কিন্তু আপোনালোকে যিহেতু প্ৰশ্ন কৰিছে এইবাৰ অসমত তেনেকুৱা কোনো বেলেগ চিন্তা কৰিব লগা পৰিৱেশে নাই কাৰণ ইয়াত বিকল্প নাই একমাত্ৰ বিজেপিৰ নেতৃত্বত আজি মিত্ৰজোঁটৰ চৰকাৰ হ'বলৈ গৈ আছে সেইটোৱে বাস্তৱ আৰু ইয়াত মহাজোঁট বা বিভিন্ন দল সংগঠনে ইয়াত একো বিট কৰিব নোৱাৰে বা কম্পিট কৰিব নোৱাৰে কাৰণ ৰাইজে নীতি আদৰ্শ থকা নেতাবিলাক বিচাৰে কাম কৰা নেতা বিচাৰে যিসকলৰ কৰ্ম সংস্কৃতি আছে তেনেকুৱা নেতা বিচাৰে আৰু কিছুমান ফেচ বিচাৰে যি ফেচে নেকি আগত থাকি অসমখন নেতৃত্ব দিব পাৰিব আৰু সেই ফেচবিলাক আজি কোনো দলৰ তাত নাই তো সেইকাৰণে আজি মিত্ৰজোঁটৰ যিটো চৰকাৰ এইটো হ'ব এইটো চিয়'ৰ ফাৰ্ষ্ট ফেজতো ভাল ফল হৈছে ছেকেণ্ড ফেজতো হ'ব আৰু থাৰ্ড ফেজত ইয়াতকৈ আৰু অধিক ভাল ফল হ'ব এইটো আমি আশা কৰিব পাৰে প্ৰাইম মিনিষ্টাৰ অহাকালি কোকৰাঝাৰত আহি আছে ইয়াৰ কাৰণে প্ৰস্তুতি সম্পূৰ্ণ হৈছে মই আপোনালোকক আহ্বান কৰিছোঁ সকলো সহযোগ কৰিব লাগে ৰাইজক আহ্বান কৰিছোঁ সকলো ইয়াত
অংশগ্ৰহণ কৰিব লাগে কাৰণ ভাৰতৰ প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়া কোকৰাঝাৰত আহি আছে সেইটো ডাঙৰ এটা আমাৰ কাৰণে এটা খবৰ তো এই কাৰণে তেখেতৰ পদধূলিয়ে আমাৰ কোকৰাঝাৰখন বা বড়োলেণ্ডখন আৰু এক খোজ আগুৱাই লৈ যাব তেখেতৰ আজি সেই আগমনে আমাক উৎসাহিত কৰিছে আৰু তেখেতৰ যিটো ইয়াত উপস্থিতি সেইটো আমাৰ বড়োলেণ্ডৰ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী ৰাইজক একত্ৰিতভাৱে শান্তি সম্প্ৰীতি নিৰাপত্তাৰে আগুৱাই যোৱাত সাহস দিব এইটোৰ কাৰণে প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক আমি কোকৰাঝাৰলৈ স্বাগতম কৰিছোঁ गासैजोंबो लोगोसे जौगानायनि लामायाव इउपिपिएल सरकारनि दान मोननायाव मावफुंनाय मावफारिफोर मुंख्लं नखरफोरनो 5 लाख राङारि अनसुंथाइ होनाय जाबाय फै जों बयबो खौसेयै बिटिआर हालामाव गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय इउपिपिएल हानजानो ट्रेक्टरनि सावगारियाव गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार होबोदिनि गासैजोंबो लोगोसे जौगानायनि लामायाव इउपिपिएल सरकारनि दान मोननायाव मावफुंनाय मावफारिफोर एनजिपिफोरनो गाव सुंथानाय साफायाव 4 लाख रां अनसुंथाइ गथायबाय फै जों बयबो खौसेयै बिटिआर हालामाव गोजोन खौसेथि आरो जौगानायनि थाखाय इउपिपिएल हानजानो ट्रेक्टरनि सावगारियाव गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ होनानै देरहासार होबोदिनि